नै लोगोफोर खुन्दुं जबाव माबायदि खायो नायनानै लादो। बेसेबाङै खस्थ' दायो जोङो बेखौनो मानसिफोरा खमनि मोननो लुगैयो। नै रासो गुदुङाव बेसेबां सोनांगौ एफा फिसायाव ओमफ्राय नैबे नोआव सोबाय नो गुदुङाव नै बेखौ ओरै सिदा खालामनानैसो खानांगोन दे लोगोफोर नङाबा जानाय नङा। नै नायनानै ला ओरैहाय जदोंमोन नै बेखौ खानांगौ सिदा सिदासो खानांगौ दै खाबाय दाबो बिमाया सिख्लायैनो दंथारो नै नायनानै लाबानो जाबाय नोंबो ओरै खानोसै गुनायानो जनानै होदों। सिम्पोल दै दख'नाया एराखै